सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाहैबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो 6 शेड्यूलनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायगोन। बियो मा आरो बेयाव मा मा हाबनानै दं। नोंथांमोना जायफ्रा मोनथियो बिथांमोननि थाखाय नङा, जायफ्रा मोनथिया बिथांमोननि थाखायसो आङो बे भिडिअ'खौ लाबोदों। दिनै जोङो ससियेल मिडियाफ्राव मोनसे गोबां इउटिउबारफोरखौ रायज्लायनाय जोङो नुनो मोन्दों। माने 6 शेड्यूलआ जोंनि गेजेराव गैलिया होननानै। जुदि बे 6 शेड्यूलआ जोंनि गेजेराव गैलियाब्ला जोंनि गेजेराव मा मा गैलिया जानो हागौ बेनि सोमोन्दै जोङो रायज्लायगोन। जोंनि भारतनि संबिजितनि 6थि फारिलाइयाव आसाम, त्रिपुरा, मेघालया आरो मिज'राम बे रायजोआव थानाय सुबुंफोरनो माखासे जुनिया खुंथाय गोहो होनाय जायो। बे 6थि फारिलाइयाव थानाय 6 शेड्यूलआ जोङो बेखौ गोरलैयैनो मोनथाम बाहागोआव राननानै जोङो मोनथिनानै लानि। बे 6 शेड्यूलआव थानाय माखासे ओनसोलफोरनि सुबुंफोरनो गावारि खुंथाय गोहो होनाय जायो। बे 6 शेड्यूलनि गेजेरजों जायफोर बिथांमोना गावसोरनि जायगायाव गावसोरनो सरखार सालायनो हायो, जायखौ गावखुंथायारि जिल्ला गौथुम होननानै मोनथिनाय जायो। बेबायदि गौथुमफोरा बै ओनसोलाव थानाय हा, हाग्रामा आरो गामियारि माखासे खुंथायखौ बिथांमोना गावनो आयेन बानायनो हायो आरो बैफोरबायदि ओनसोलाव गावनि आयेनखौ बाहायनानै सालायलांनो हायो। बे आयेनफोरखौ बाहायनो मोनोब्ला दिनै जोंनि गेजेराव हानि जेंनाफोरा दिनै सुस्रांजागोन। नाथाय बेफोरो बेसेबांसिम बाहायजादों जोङो बेखौ मोनथिनो हाया। मानोना बे 6 शेड्यूलआ हाग्रामा, हा आरो माखासे गामिफोरनि गेजेराव आयेन कानुन बानायनो थाखाय दिनै गौथुमारि सरकारनो मोनथायखौ होयो। जुदि 6 शेड्यूलआ जोंनियाव गैलियाब्ला दिनै जोंनि बे गौथुमारि सरकारा बेबायदि हाग्रामा आरो गामियारि माखासे बिथिङाव गावनि आयेनखौ बाहायनानै सालायलांनो हानाय नङा। नैथि बाहागोआव बै 6 शेड्यूलआ बैफोर ओनसोलाव थानाय माखासे हारि-हारिसाफोरनि हारिमुवारि, समाजारि आरो रांखान्थियारि मुलाम्फाफोरनि बिथिङाव बै हारिफोरखौ रैखाथि होयो। बै हारिफोरनि हारिमुखौ रैखा खालामनानै दोनो। बै हारिनि मोनसे रांखान्थि जि मोननांगौ मुलाम्फा बेखौहाय बिथांमोननो मोनहोयो। बेबायदि मोनथायखौ दिनै बै 6 शेड्यूलनि गेजेरजों जोङो मोननो हायो। आरोबाव बै हारिफोरनि दोरोङारि एबा गोदो गोदायनि जे आयेनफोरखौ रैखा खालामो, लोगोसे बिथांमोननि जे हानि मोनथाय बेखौ मोनहोयो आरो बिथांमोननि थांनानै थानायखौ मोनसे रैखाथि गोनां खालामो। थि बाहागोआव जों नायोब्ला नुनो हायो बै संबिजिरनि 6थि फारिलाइयाव बै जायगायाव थानाय हारि-हारिसाफोरनो गावखुंथायारि गोहो होयो आरो बे गावखुंथायारि गोहोखौ जौगाहोनायाव बे 6 शेड्यूलआ मदद खालामो। बेयो बिथांमोननो गावसोरनि जि मावनांगौ हाबा हुखाफोरखौ बेखौ मावनायाव सहाय खालामो आरो बिसोरनि जिउ खांनायाव फिथाइ गोनां जानाय बायदि आरोबाव बेबो सहाय खालामो। बे संबिजिरनि 6थि फारिलाइयाव थानाय माखासे जि मावनो गोनां खामानि बेखौ मावफुंनायाव दिनै गोबां माखासे जेंनाफोर नुजाथियो। बैफोर जेंना नुजाथिनायनि जाहोनफोरानो जाबाय थोजासे सम्पदफोर गैयैनि थाखाय, सालायगिरिफोरनि आखा-फाखा नङैनि थाखाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि थाखाय बैफोर गासैबो खामानिफ्रा मावफुंजानायनिफ्राय हमथानांगौ जायो। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो, जुदि जोंनियावहाय 6 शेड्यूलआ बोखारजाबायब्ला जोंनि जि बर' हारि, बे हारिया खैफोदनि लामायाव आवगायलांगासिनो दङ। जोंनि हारिनि जि माखासे रैखाथि, बे रैखाथिया जोंनियाव थानाय नङा। सिगां बुंबोखानाय माखासे जि जोंनि मोनथायफोर, बे गासैबो मोनथायफ्रा जोंनिफ्राय गोजानाव थांजोबगोन आरो गासैबो जेनेरेल हिसाबैसो जोङो बेयाव थांनानै थागोन। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।